आर्टिस्ट एसोसिएशननिफ्राय मोनसे हांख्राय बिलाइ मोनदोंमोन आङो जे दसे सम नुजाफैनानै बिटिआर गभर्नमेन्टनि जा स्पन्सराव 6 बड' फिल्म एवार्ड सेरेमनि बियो माने गासै आर्टिस्टफोरा बेवहाय बाहागो लादों होननानै आं सानो बर' आर्टिस्ट बिसेसकै सिनेमा जगतनि गासै एक्टर बिथांमोना बाहागो लादों। बेयो ओरैबायदि मोनसे थाखोआव सफैबाय होननानै आं बुंना लानो लुबैयो गावखौनो बर' फिसा हिसाबै। दिनै बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि हेफाजाबाव दैदेननायाव बेयो आसामाव सा सानजा भारतावल' नङा सारा मुलुगाव बियो दा बर' फिल्मा गोसारगासिनो दङ आरो बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों निस्सय जोङो भारताव मुलुगाव जोङो मोनसे बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। दिनै नैबे 6 बड' फिल्म एवार्ड जानाखि सेरेमनि फांसनाव गाहाय बिबान लानानै जोंनि हिन्दी फिल्मनि मोनसे समनि मुंदांखा फावखुंग्रि पद्मिनी कल्हापुरी बिथांनि गोबां फिल्म आंबो नुदों। बिथाङा जाखिनि मेथाइ खनबाय बिथांनि जानि स्पिचनि गेजेरजों निस्सय जोंबो बर' फिसाफोराबो बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि हेफाजाबाव जोङो आवगायलांनो हागोन। आङो जोबोद मोजां मोनदों जोबोद गोजोनदों बिसेसकै मानब गेदेर प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारा दिनै स्पन्सर खालामनानै नैबे गुवाहाटीयाव थानाय इन्टारनेशनेल अडिट'रियाम कलाक्षेत्रआव बेहाय जाबादि एवार्ड प्रेजेन्टेसन जादों निस्सय आं सानो फैनाय दिनफोराव मोनसे जोङो आरोबाव गोजौनिफ्राय गोजौसिन थांनो थाखाय जों मोनसे बिराद मोनसे साहस बिराद मोनसे थुलुंगाना मोनदों होननानै आं बुंनानै लायो। आंबो आंनि बिजानिफ्रायबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्रायबो आङो बिटिआर गभर्नमेन्ट लोगोसे पद्मिनी कल्हापुरी लोगोसे बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशन गासै दैदेनगिरि आफादगिरि नायगिरि बिथांमोननो रोजा रोजा साबायखर हरदों। एसेनोसै गोजोन्थों। खाबु मोनब्ला जोंबो मदद होनो नाजानि।